आङो लोगोफोर बेयावहाय माबा मोनसे लिरगासिनो दं जायखौ आं नोंथांमोननो दायो खोन्थागोन ना नोंथांमोननो आं खोन्थागोन बेयाव आं मा लिरदों नोंथांमोना नायनो हायो मा लिरदों आं बेयाव 9 लिरदों आं नोंथांनि थाखाय बियो 9 नाथाय आं बेखौ एक्चुअलाव 9 लिराखै नोंथांमोना नायनो हायो नोंथांमोना बेखौ मा नुदों बियो 9 नाथाय आं बेखौ 9 लिराखै बेखौ आं लिरदों 6 आं बेखौ 6 लिरदों नाथाय नोंथांमोना मा नुदों बेखौ 9 सो नुदों मानो होनना बुङोब्ला बियो नोंथांमोननि साइडजों नायोब्ला बियो 9 आनोखा बियो 9 खा नाथाय बियो आंनि साइडआव नायोब्ला बियो 6 दा आङो बे एग्जाम्पलजों जोबोर गिदिर बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों जाय बाथ्राखौ पलिटिक्स आरो माखासे फेमिलि बा ससाइटि बेयाव थानानै जोङो नैबे बाथ्राखौ इउज खालामनानै जों माने थिक खालामनो हायो सलुशन खालामनो हायो माब्रै जोङो गोरोन्थिनिफ्राय थाराव फैनो हायो बे एग्जाम्पला बिराद मोजां एग्जाम्पल मानो होनना बुङोब्ला रावबो मानसिया मालायनि जायगायाव थानानै नाया जा गावखौनो गाव जोबोर थार ना गावनि जायगायावल' थानानै नायो एनोखि जों जेन'बा गुबुननि साइडआव थानानै नायोब्ला बियो मा खामानि जादों बियो नंगौना नङा बे थार नंगौना नङा जों बेखौ बुजिनो हायो आरो दा एग्जाम्पला जाहैबाय बेनो जोङो डाइरेक्टलि बुंनो थाङोब्ला जों मालायनि जायगायाव थानानै नायनाय बेनो एग्जाम्पलमोन नाथाय जोङो दिनैनि पलिटिक्सआव जोंनि बर' हारिनि पलिटिक्सआव बेखौ नुबाय थादों जे दा जोंनि सावरायबाय थानाय जेनाखि कन्ट्रभार्सिनि जायगायाव कन्ट्रभार्सिनि बाथ्रायानो बुं बे मोनसे दावहासो जोङो बेखौ दावहा होननानै बुंनो हायो बे दावहाया जोबजासिम थाबाय थागोन बियो बे दावहाया जानो हागौ नोंथाङा जेरै नुदों बियो नोंथाङा बेखौ 9 होनदों नाथाय बियो आंनि थाखाय 6 नोंथाङा बेखौ 9 नुदों नाथाय आं बेखौ 6 नुदों बे दावहाया एभारलास्टिं दावहा बियो मानो होनना बुङोब्ला बियो नोंनि जायगायाव 9आनोखा बियो थिगखा बियो नोंथांनिया जोबोर राइटआनो खिन्थु बियो आंनि जायगायाव 6 आं बेखौहाय आंनि जायगायाव 100% बेखौ आं बुंनो हायो आरोखि ना 100% आं बेखौहाय 6 होननानै बुंनो हायो नाथाय नोंबो बेखौ बुंगोन 100% आं बेखौ 9 नुदों बियो 100% 9आनोखा होननानै नोंथाङा बुंगोन मानो होनना बुङोब्ला बियो बे खामानिया बा बे एग्जाम्पला बे आखरा माने नोंनि थाखाय बियो थारानोखा आरो आंनि थाखायबो बियो थारानोखा दा जोंनि पलिटिक्सआ बेबायदि जानानै दं जे पलिटिक्सनि बाथ्रा बुंग्राफोरा आरोना जायफोरनाखि पलिटिक्सनिल' बाथ्रा बुङो बिसोरो बेबायदिनो माने गुबुननि जायगायाव थानानै नाया आरोना गुबुननि थाखाय जायगायाव थानानै नायोब्ला जोङो बिराद मोजाङै बुजिगौमोन नाथाय गावनि जायगायावल' थानानै सेल्फिशनेसआ जोंनियाव दं आरोना जोङो सेल्फिशनेस जानानै गुबुननि जायगायाव थानानै नाया दा हमना लादो जोङो बेनि सायाव आङो माखासे बाथ्राफोर बुंखांखाबाय जे लाइमोनफोरनि थाखाय बुंनायावहाय सिगांनि भिडिअआवहाय नोंथांमोना नायब्ला नुयो बे बाथ्रायानो हाबफादों आरोना खिन्थु बे एग्जाम्पलजों आङो बुङाखैमोन नाथाय गुबुननि जायगायाव थानानै जों नायनो सोलोंनांगौ बेखौ आं बुंदोंमोन जे सासे गथ'आ ना माब्रै जोङो माने थार लामाजों थांनो हायो बेखौ जोङो सावरायखांबाय जे माब्रै थांनो हायो होनना बुङोब्ला बियो गुबुननि जायगायाव थानानै नायनांगौ बा जोङो बिमा बिफानि जायगायाव थानानै नायोब्ला बियो बिमा बिफानि दुखुआ बेसेबां बेखौहाय मोनदांनो हायो आरोना बा गावनो सासे बिमा बिफा बायदि जानानै जोङो बेखौहाय महसुस खालामोब्ला जोङो थारैनो बेखौहाय बिराद मोजाङै बुजिनो हायो बेनिखायनो बे भिडिअआ बे एग्जाम्पला बिराद मोजां बेयावबो गोरोबो दा दिनैनि पलिटिक्सआबो बेबायदिनो जेरैहाय बुंबाय थादों जोंना 17 इयार्स थांनाय लास्ट जेनाखि गभर्नमेन्ट बियो 17 इयार्स सालायनानै मा डेभेलप खालामखो मा डेभेलप खालामाखै मा फ्रड खालामखो ना मा जाख्ल'खो मा जाख्ल'आखै ना बेफोरबायदि
जोङो माने आसि थुगासिनो दं आरो दानि सरकारा मा मावदों मा मावाखै मा मावनो थांगासिनो दं बेफोरखौ नोजोर होगासिनो दं आरो बुंगासिनो दं। जोङो प्रेजेन्ट गभर्नमेन्टखौ ना प्रेजेन्ट पावाराव थानायखौ जोङो बुंनायनि माने अधिकार दं माने जों आसि थुनो हानाय बेबायदि माबा दं ना जोंना पावार दं बा जोंना मोन्थाय दं। नाथाय जोंना बियो गाहाम जानाय नङा जे थांनाय सरकाराव थांनाय समफोराव मा जादोंमोन मा जायाखै जोङो बेखौ आसि थुनानै ब्लेम खालामहरबाय थानायनि जोंहा मुलाम्फा गैया। बेजोंहाय जोंहा जेबो मुलाम्फा जाया आरोना। मानोना जों थांनाय समखौ माब्लाबाबो मोनफिना। दा सम आरो फैगोन समखौसो जों बानायलांनो हायो आरोना। नोंनि साननाय बायदि मावलांनो हागोन। नाथाय थांनाय समाव नोङो मा मावगोन बेजों नोंहा थांनाय समा नोंनि थाखाय अलरेडि बियो पासखासै ना बेखौ जोङो मोनफिनखालायानो। अब्ला बेखौ साननानै मा लाबबाव बियो साननायनि गोनांथि गैया। आङो नैबेखौ मेनसन खालामदेरनो नागिरदों। नाथाय आङो माब्लाबाबो नेगेटिभ पइन्टजों माब्लाबाबो बुङा। आङो पजिटिभ बे पइन्टआवबानो बुङो आरोना बाथ्राफोरखौ। जेनाखि लास्ट रिसेन्टलि आपल'ड खालामनाय BM सोदोबनि भिडिअ बियो बिराद मोजां भिडिअमोन। बियो जाहैबाय जेनाखि दानि सरकारनि समाव बानायजानाय स्कुल ना सिगांनि समाव माबायदिमोन आरो दा माबायदि बानायदों स्कुला बेखौहाय बिथाङा बे भिडिअनि गेजेरजों फोरमायदोंमोन आरो खोन्थादोंमोन। नाथाय आङो बेवहाय एसे बोरैबा नुदों। बिथाङा एसे नेगेटिभ वेजों बे भिडिअखौ बानायदों। माने जोङो गोनांथि गैया जे थांनाय 17 इयार्सआव बेबायदि बानायाखै नोङो नै बेबायदि थांनाय 17 इयार्सआव बेबायदि जायाखिसै ना दिनैहाय बेबायदि जाबाय होननानै बुंदोंना। जोङो बेखौ आङो खनसे बुंबावगोन जोङो सिगांनि समखौ माब्लाबाबो मोनफिना। बियो थांखाबाय बियो गाज्रि समैनो थांबाय। जोङो दा बेखौ बिराद मोजाङै खालामलांनो ना डेभेलप खालामलांनो थाखायब्ला जोङो गोसोनि साननायफोरखौ फुरायै मावदो आरोना। जोङो आसि थुबाय थायोब्ला बेयाव हमथाबावगोन माने एकदम हमथाबावगोन बियो। जेन'बा बेबायदि जानांगौमोन बेबायदि जानांगौमोन बेबायदि 17 इयार्सआव जायाखै आरो मा होनबालाय गोबां सम दंबावो जोंनाबो मावनांगौ जों एसे जाग्रोदोनि बेबायदि बाथ्रा सफैगोन आरोखि। नाथाय बेबायदि नङा जोङो आसि थुबाय थानायनि गोनांथि गैया। बिथाङा ओरैबां बुंनांगौमोन ओरैबां जानांगौमोन आरोखि बे भिडिअनि जे मेन उद्देश्यआ दानि सरकारा बेबायदि खामानि मावदों ना बेबायदि खामानि मावदों बिराद मोजां खामानि मावदों धन्यबाद होननानैहाय बेबायदि भिडिअआ जानांगौमोन आरो। नाथाय बेनि जायगायाव मा जादों थांनाय सरकारा जेबो मावनो हायाखै जेबो जायाखै ओरैबायदि गोग्लैसोनानै दंमोन। दा बेखौ दानि सरकारा ओरैबायदि बानायबाय होननानै बुंदों आरोखि ना। बेबायदि बुंनांलाया जे सिगांहाय बेबायदि जाथाराखै ओरैबायदि गोग्लैसोदों बिराद गाज्रि फ्रडमोन होननानै बुङो। बेबायदि जाख्ल'जोबदों होननानै बुंनांगौनि गोनांथि गैलायला आरो जों नुगासिनो दंखायो। आरो दानि सरकारा बेबायदि बिराद मोजां खामानि मावदों बेखौ आंबो बाख्नायो। स्कुल लुदों ना बेबायदि बिराद मोजां खामानि आरोना बिराद मोजां जादों। बयबो मोजां मोनगोन आरोना सोरथो बेखौ मोजां मोना जानो बिराद मोजां। दा बाथ्राया जाहैबाय जोङो पजिटिभ वेजों मानो थांनांगौ जोङो नेगेटिभ लानो नाङा आरो थांनाय समखौ जों माब्लाबाबो मोनफिना बेखौ गोसोआव लानांगौ। बयबो गावबागाव जायगायाव थायोब्ला थार नाथाय गुबुननि जायगायाव थानानै नायोब्ला बियो नंखायबो जानो हायो। जेरैहाय जोङो बे सावगारिखौ नुदों बियो 9 जादों नाथाय बियो आं बेखौ 6सो लिरदोंमोन। नाथाय बेखौ नोंथाङा माबोरै 9 नुखो ना बे नोंनि थाखाय 9सो जाबाय आं बेखौ 6सो लिरदोंमोन। बेबायदिनो बे दावहाया माब्लाबाबो जोबा। मानोना बे दावहायाव बे बाथ्रायाव ना नोंथाङाबो 100% ट्रु रियेल नोंथाङा नुखादों। नाथाय आंबो बेखौ 100% रियेल बियो आंनि थाखाय बेबायदिसो नाथाय नोंनि थाखाय बियो बेबायदि ना बे दावहाया माब्लाबाबो जोबा। बेनिखायनो जों गुबुननि जायगायाव थानानै नायोब्ला बिराद मोजां जायो ना। आङो बे जेनाखि मेसेजखौ नोंथांमोननो होबाय
आसा खालामो भिडिअखौ मोजांब्ला अननानै लाइक खालाम चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लाबोनो अके फर नाउ थेंक इउ बाय बाय एन्ड टेक केयार धन्यबाद